हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय बेलासिनि अर्थात मोनाबिलिनि जथायनाय खौरांफोर लाबोनानै होफैनाय जादों। दा बे जथायनाय खौरांफोराव नोंथांमोना मा मा जोबजासिम नायलांबा नुगोन, मिथिखानाय खौरांफोरबो थानो हागौ, स्किप खालामनानै बारलांब्लानो जाबाय। गिबियाव नुनो मोननाय जागोन सुनिबार खालि क'क्राझार जिल्लानि बग्रिबारि थानानि सिङाव थानाय टिपकाय हाग्रायाव गोबाव समनिफ्रायनो फबनानै दोनखोमानाय हाथियार बोखांनो हादों होनदों। बेयाव एके सिरिजनि गंसे राइफल, मेगजिन आरो गोबां गोथां गुलिफोर बोखांनो हादों होनदों। बेखौ बग्रिबारि थानानि पुलिस आरो जिल्ला पुलिसजों जथायै बोखांनो हानाय जादों। नैथियाव नुनो मोननाय जादों भारतनि सावस्रि बिफाननि फोसावनाय बादिब्ला आसामाव गेदेरथार खैफोद फैगोन। बे जाबाय फैगौ 15 आगस्तसिमाव आसामाव कभिड-19 जों 64,389 साहालागै पजिटिभ केस जाहैनो हागौ होनदों। फारसेथिं दा 20,000 बारलांबायानो आरो आसामनि फाहामसालि जोथोन लागिरि बिथांमोनखौ नायोब्ला थोब्ले माब्लेया दानो जाखाबाय। अब्ला बैबायदि थासारिया जोंनाव फैयोब्ला जों माबायदि जाहैगोन नोंथांमोना गावबा गावनो साननानै नायनो हायो। दा बेनि थाखायनो जोङो सांग्रां जानांगौआ बांनायनिफ्राय बांनांसिगौ। नाथाय जोङो दा नुनो मोनदों सांग्रांथिया खमायनायनिफ्राय खमायलांगासिनोसो दङ। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन सासे सिनियर भारतारि पुलिस अफिसारा मणिपुराव गावखौनो गावना लादों होनदों। दा बिथाङा गोब्राब थासारिजों जुजिगासिनो दङ। खौरांनि बादिब्ला बिथाङा एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस होनदों, बिथां अरविन्द कुमार, आरो जाथायखौ दिनैनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनिफ्राय ब्रैथियाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा गुवाहाटी नोगोरमानि लकडाउन बिखान्थिखौ सोलाय-सोल' खालामफिनबाय, अर्थात माखासे रिलेक्सेसनफोर होबाय। दा बे रिलेक्सेसनफोराव गोबांथार फारिलाइ दङ। दा बे फारिलाइफोरखौ नोंथांमोनहा जायफोरा गुवाहाटी नोगोरमानि नङाब्लाबो जायफ्रा मिथिनो लुबैदों, नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं आरो बे मोननै पेजखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेखौ नुखागोन, आरामसे डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायनो हानाय जागोन। मानो होनबा बेखौ मोनफ्रोमखौ खिन्थायोबा भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन आरो जोबोद गोरलैयैनो साफ्रोमबो मिथिखागोन। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थानानै नायब्लानो जाबाय। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 5आव गुजरातनि आहमेदाबादाव सला सिभिल हस्पिटालाव सासे आइजोआ गथ' जोनोम होदोंमोन। जोनोमनि समाव नार्सआ हौवासा बुंदोंमोननो, नाथाय हरनायनि समाव हिन्जावसाखौ जासिदों होनदों। दा बेयाव गोबां किलिमिलि जागासिनो दं होनदों। दा बिमाया DNA टेस्ट खालामनो दाबि दैखांदों होनदों। बिथाङा सन्देह जादों दि गथ'खौ सोलायदों। फारसेथिं हस्पिटालनि फोरमायनाय बादिब्ला बेबायदि सोलायनाय जायाखै आरो जाफेराखैबो मालाबाबो। नार्स बिथाङा हिन्जावसाखौनो हौवासा बुंफ्लांदों जानो हागौ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा उननि समावहाय मा जागोन, उननि खौरांफोराव नोंथांमोना मिथिनो मोननाय जागोन। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।